जोहोलावा बयलार दानदो आरोना नै दामा जोबोद खम आरोना मिंमाङाव बायनोबो हागोन जोहोलावा माने बयलार दानो आरोना फैबानो जाबाय मिंमांनि रायजोफ्रा जोहोलावा माने बयलार दानो आरोना दानखांबाय आरोना जोहोलावा नै एबार थांसिगोन आरोना एबार पार्टी एग्जाम जोबनायनि थाखाय सानै साथाम ओरैनो क्लासनि गोजा जानो थांसिगोन आरोना दा बिदिबा आं दा देखायनोसै संनाय खावनायखौ आरो इयाव जोंनो बुथारबाय जोंनो सेलायबाय जोंनो गोदाबाय जोंनो सावबाय आरोना दा ओमफ्राय थांसिगोन आरोना हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बे फुंजा सरगारि ब्लगाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल फुंजा सरगारि ब्लॉग में आप सबको स्वागत है मैं आज आप लोग को दिखा के जाऊंगा ये पर इधर हम अभी अरुणाचल में आया है हमारा क्लास का जो फ्रेंड था ना वो उन लोगों के साथ हम आज थोड़ा सा पार्टी करने वाला है उसमें आज हम कुछ खाने वाले हैं साथ में मिलकर खाना बनाकर इसको मैं आप लोग को आज शेयर करके जाऊंगा क्या क्या खाएगा क्या नहीं खाएगा आप लोग को मैं दिखा के जाऊंगा अभी मैं नीचे जा रहा हूँ पूरा देख आप लोग को मैं दिखाऊंगा पूरा अच्छा इधर पूरा अपने मन को बहुत शांति मिल रहा है इधर आकर देख इधर हाँ इतना अच्छा है इधर घूमने को मैं आप लोग को दिखाऊंगा अभी पूरा पानी भी बारिश होने के बाद से पूरा बड़ा हो रहा है मैं आप लोग को दिखा के जाऊँगा अभी बहुत अच्छे से दिखाई दे रहा है अभी देख अभी वो मेरा दोस्त है ना वो यहाँ पर 3 है अभी आएगा फिर और नीचे से अभी और आ रहा है अभी बाद में आप लोग को दिखाऊंगा मैं अभी गया पूरा देख मैं आप लोग को दिखाऊंगा अभी पूरा देख अभी यहाँ पर ये पार्टी बनाने वाला है हम लोग फर्स्ट आया उसे जाने नागिरदों आरोना बेयावनो दा बानायसिगोन ओंखाम ओंख्रि जानाय लोंनायनि लाहार फाहारखौ बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो आंनि भिडिअ एसेबां इन्टारेस्ट जाया आरोना माने सिदा सिदि बन्थ बायदि मुरासो बायदि बानायो आङो नैबे दालां सिङाव बानायनो सानदों आरोना डिसिसन खालामबाय दं माखासे लोगोफ्रा फैबाय दं आरोना ओमफ्राय जानायनि कालेक्शना इयावनो जामारबाय आरोना अभी मैं आप लोग को एक बार बताऊंगा देख इधर अरुणाचल में आता है पूरा कचरा बना के जाता है देख ऐसा होता है असम से ही आता है पूरा इधर अरुणाचल में पूरा कचरा बना के जाता है इधर देख इतना कचरा देख इतना कचरा पूरा एक नदी को पूरा खराब बना दिया आधा इधर आता है घूमने और प्लास्टिक सब फेंक के जाता है इधर देख सोच बदलना चाहिए सबका 10 लाख पेड़ लगाने से कोई फायदा नहीं है कचरा साफ होना चाहिए देख अभी हम इसको खाना खा के सब चीज़ को हम सामान को आप लोगों के सामने हम जला के दिखाएंगे उन लोगों को हम नहीं जलाएंगे उसको किसी और ने खाया इसको वो लोग जलाना चाहिए था मगर वो लोग जलाने के लिए आ गया लोगोफोर दा जानायनि थाखाय माल बुस्थुफोरखौ लांनो फैबाय आरोना नै जोबोद बुस्थु लांनो दं आरोना गाद्रा गुद्रा बिराद बुस्थु दङ लांनांगौआ हेन्देलफोरखौल' होखानांगौ आरोना सिखाव जायगा बेफोर बुस्थुआ नै दा सेस लाजोब्बाय आरोना नै दै बथल लाबोदो इयाव ओरै साराय लाबोदो खेराइ लाबोदो साखौ लाबोदो आरो ओमफ्राय बे रावनाव माबा गैला दा टेंकिफ्राव जोहोलावा लागायबाय आरोना नै एवफ्रामबाय आरोना बेखौ दा पियासखौ ओरैबायदि गोथाव जासिगोन आरोना ओमफ्राय बादाम दंमोनथ' दा जोङो जोहोलावा बिरियानिसो बानायगोन माने बेलेग होला आरोना नै दालां सिङावनो जानाय जाबाय आरोना लोगोफोर लेथ्रा बारि जाबोर बारि माने लेथ्रायाथ' गैया माने जाबोर गोजा आरोना ओरैबायदि जाबोर गोजा आरोना बेयावनो जानाय जासिगोन आरो
नै दासो बेलासे सम जाहांदों नालाय माने एसे मानसिफोर फैहांदों आरोना साफा सानै बोथोराबो दोमैलु जादों बाइकआ गोजौआव थाबाय आरोना ओरैजाय ओरैबायदि जाबोर आरोना माने एसेबो माने मानसिफ्रा फैयो जायो लोङो ओमफ्राय दा दैमायासो माने स्र' साफा खालामलाङो आरोना बिदिबा दा खिथानोसै नै बिथाङा माइरं होबाय आरोना पान्जाबनि माइरं बियो जोंनि आसामाव 100 थाखा होयो केजि नाथाय जोंनि माइयासो 25 थाखाल' माइरङा मोनगोन नों 25 थाखायाव मा दं मिथिया आरोना मेथाइखौ जाजोब्बाय आरोना इसोर नै इमान बुरजा जाबाय आरोना बेखौ सावनांगोन आरोना माने जों गुबुनफोर बायदि नङा आरोना जानानै गालांग्रा जों माने सावखायो आरो जोंनिखौ बिथाङा नै हालदै होबाय आरोना दानो हालदै होथ'नामोन होनबाबो होबाय आरोना बिथाङा जोहोलावा बारा रायलायदों आरोना बिनि रावफ्रा एसे खेंख्रा थाङो आरोना नै बियो बयलार जाबाय ओमफ्राय माइरंबो आरोना दा जानाय नायनोसै बेसे गोथाव जायो बरिया जादों जोबोद गोथाव आरोना खनसे जाबाथाय माने बेखौबो जानो लुगैगोन लोगोआव नारें जाफानांगौ ओमफ्राय बिराद बरिया जायो आरोना जोबोद फार्स्ट टाइम टेस्टिं खालामबाय आरोना बिरियानि संनानै नै जोहोलावा फैदों लोगोफोरखौ देखायनाय आरोना बिरियानि जाबाय ओमफ्राय माने एडभान्सआवनो जोङो बिराद मेथाइ माबा माबि जुस लोंखाबाय आरोना ओमफ्राय बिदिनो उदैफ्रा बुंजोब्बाय नालाय दा बिरियानिखौ एसेबां गोथाव मोनासै जाहैदों मानसिफ्रा आरोना नाथाय बिराद गोथाव जादों आरोना जों माबा माबि जाबाय नालाय बहुत बुस्थु जाबाय आरोना प्लास्टिकआनो नै प्लास्टिकआनो जिरायनानै माने सायाव अन्थाइ गोजा नालाय बेनि सायाव जिरायदों आरोना बिदिबा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना दा दान्दिसे जायगाफोरखौ देखायनोसै बेनिफ्राय बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना अननानै एसे मिनि हरबानो जाबाय कमेन्टफ्राव आरो जोंना बर' रायलायनायबो जाया आरोना फट' थाना जायो सिं जाबाय आरोना जोब्बाय आरोना एबार बेखौ आं सावसिगोन आरोना नै बथलफ्रा ओरैबायदि दं आरोना ओरैबायदि गाज्रि आरोना अभी मैं आप लोग को दिखाऊंगा इतना ख़राब है ये इधर पूरा दारू पीता है और प्लास्टिक को फेंक के जाता है और पूरा पानी बोतल इधर फेंक के जाता है देख इधर अभी मैं इसको जला के जाने वाला हूँ मैं आप लोगों के सामने इसको जला के दिखाऊंगा अभी हम इसको पूरा जलाएंगे आप लोगों के सामने देख जल रहा है थोड़ा देख अभी इसको पूरा जला गया हमने जितना खाया था उस पैकेट को हम सब जला के जाएंगे अभी हर कोई ऐसा आके ऐसा चीज़ को सामान को आराम से जला के जाना चाहिए तभी हमारा इंडिया अच्छा रहेगा देख इसमें कितना पेड़ पौधे लगेगा इधर देख पूरा ख़राब हो गया देख इधर भी देख पूरा जंगल पूरा मर रहा है अभी देख ऐसा कचरा बनाने से ही मर रहा है जंगल लोगोफोर बेफोरबायदि माबा जाबोर जाथानि थाखायनो दिनै हाफ्रा जोबोद खयदार ना नै
जों दा जोंनिखौ जों सावलांसिगोन जों गुबुननिखौ सावला आरोना मानो होनबा जों गुबुननिखौ फोसाबबाय थानो हाया आरोना जाय बेफोरखौ फोसाबबाय थागोन बेफोरखौ समाज फोसाबग्राफ्रासो फोसाबो आरोना नाथाय जों बायदि एसे फरायसाफ्रा एसे उसुबिदा मोनो आरोना माने फैदों नालाय गाव जानायखौ सावलांबा मोजां नुयो आरोना आंनि सोयो अभी इसको पूरा जला चुका देख मैं आप लोगों को दिखाऊंगा अभी ये रेड बोतल को भी हमें जला के दिखाऊंगा मैं आप लोगों को अभी वीडियो को इधर ही बंद करूंगा लाइक और सब्सक्राइब करना लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आङो गोजोन्थों